যতন লামসাबो हायनाहाय जोंनि महाराजा बीर बिक्रम मालथाय सैतनि बाखाखै हासानि लोगोरावनो जों दिनै हायनाहाय सफैखै आरो ताम हिंके जे थानाय साला जों जे बलं फावै गालां खामानि आवतायसा बलंनिफ्राय फैजोबखा सुतो बलंनिखौ हायपनो जे जों कक रिजा कुइलावनो बसर बरुमनो ताबोआवनो जोंथाय हिउक्लिया बलं फावैनो परिष्कार खायतनो ना हेनाय तो मेन कक तंखा ताबो बुसखांगो जोंनि 6 तारिखो महालया जतन साइमानो अजराव जों चिनि तिब्रासा बसुनि चन्ताय एबा खेबा पुरोहित बनतोयने जों आरो पूजा खालायनानै होनो वानसोबै दङ जोंनि ससाइटिनि बाखाखै अबन बागैनो जों ताइसा किसा क्लीन खायना होनो साफ सुथरा खालायना होनो नहर फायजाक दिनै अ जागाव हासनि लोगोरावनो हायना कबगो जोंनि ससाइटिनि बाखाखै नरगो जदियो जोंनि लगे रुइने चुबाचु खालायनानै बा जोंनि बबागारा बसंनि बरनि जे सिमलांनो इगुना हेनै गाहाम खालायना होनो वानसोबै कुजुक सागाति हेतलां होनो वानसोबै नरगो फायमानो लामसोगो हामबाय तै अबनि लगे लगे इनखा तब मेन कगनखा जे चिनि 2018 बीजेपी तै आईपीएफ जुसरगा फाइमानि यागोल चिनि बबागारानि मंनो साकु साकाते सेतलांना हने बरगो साइतलाय दङ अबन बागे हायने हायने बेले बेले हामबाय हास्ते हाफांनोबो अबन लगेबो तै सुदु असुबायबो उन्याखो तब मेन इनखा चिनि रय्यालिटी फैमिली बा बबागारा समे सिमालां अरो जे बलंगुइ तमानि अबनो जदिबो चिनि बरम गोनां डेपुटी सीएम जिसु सारबाय मालायमानि यागोल बसिजाक जे जतुतुकु पर्यन्त गभर्नमेन्टनि बा हास्तेनि बाखाखै बरम गोसो फान्थं बरक साइतगै नायनाय हिनै अबनो साफ सुथरा खालाय गाहाम जागाति सेतलांनानै हिनै ताइ अबन लगो बुसखाङो जे दुर्गा पूजा फाइ दङ 10 दिन रमिनाय जाते अर गभर्नमेन्टनि बा हास्ते बेरेमनि बाखाखैखे लाइटिं रिना हिनै जों तयार खायजाक बा जों लेटार सिजा जोंनि बरम गोनां सार जिष्णु देवल माने यागो बकग रुजा जतुतुकु पर्यन्त सम्भव चेष्टा खायने बा साइतक नाय हिनै इनके अबनि यागोल जों ताइसा जोंनि हास्ते बसंग कायसा डिपार्टमेन्ट दङ ट्राइबल अफ डिपार्टमेन्ट अबंगा जोंनि तिब्रासारनि डिपार्टमेन्ट बा जोंनि तिब्रासा हामकारे नायकल फां अ बेदेकनि बारजा मानजांगा जोंनि सार मेम्बार कुमार जमतिया बरम गोनां ब कग रुजा बनो बकग जों साका कग रिखाजे ब अर हा रुइनाय तारपरे ओ जे खुतिरंनो ताइसा कोतालबाबे तिसानानै हेनाय कारण खुतिरं जत इको उंगि तमायगा फांसन करिखा जत नरमनि खामायखा ब बसर बा सनामजाखावबो कुदुंमा बसर यागैनाय प्राइमान यागरा वाति पान्डे मानो तमायने अब ताइसा कायसाने जराव इको खायनाय जोंनि सारावनो खुति सनामनानै बागै तारपरे बुसखांगो बाउन्डारि वाल र कागि तमायना नायखा गोसामैने अबनो ताइसा टिक खायनानै इनके तारपरे अबनो दै रक्तसाय तमायखा अबनो लेब्रेन खायना हारो रुना बागैनाय जोंनि बरंगन सार मेम्बार कुमार जमतिया गसिजाक गसिना हारजाक दिनै साख्रि बुसु जरदे फान्थं बचु बचु खायनानै चाइतगैनानै हिनाय हायनाहाय अबन बागैनो सारचौना हायनाहाय जोंनि ससाइटिनि बाखाखै लामसगो बा हामबाय जानगो बरंनो अ सामुनो यागो नामन बागै बा जोंनि ससाइटिनि बाखाखै जों गिगो सायमा बागैना बर गसिना हारमान बागै हामबाय इनके ताइसा जोंनि जत खुति रिजाक ताइ मेन इनका जोंनि महाराजा बीर बिक्रमनि मांथों बा सिमालां
bini kuno khuti rejak ya chinnit kori obono chung tabo nai wansoi naika je kaisa khuturi phano jate chinnit khai toni nan bagui obono bo chin sujaitini bagui chung na jai la paithak jorao jodi bo chini je buskang Durga Puja ni jorao je lighting rena hinai je chung kaisa samung batang yago narmani o naharmani o samung no jodi by mistake কোনো কারণে চিনি হাসতে হাপাং বা স্টেট গভর্নমেন্ট তো চারি মালিয়া রেনার মালিয়া হেঙ্গাবা চিনি সজিতিনি বেখাকলি ফানা जों অবনো 10 দিনই লাইটিং রইনাই जोंसो थाखाय তনি না হেনিনাই ওয়ান সকজা যে বছর বুরুনো অর মহালয়া বা দুর্গা পূজার দিন আন্দ্রা গুন্দ্রা গই দङ তাকলাयाव बाहायके आन्द्रा गुन्द्रा नुगला नरदोदर फाइनाय फिमानो हर साल पुरा साल हर फाना साल हायके जों कुनुगै तनि ना बागै जों जायते जतन हामबाय